जाय पर्टेल मिडियाफोराहाय गारामा थरायलायना होसिख्रावनानै जोबोद एक्साइटमेन्टआव माखासे स्किम्स माखासे फ्लेगशिप स्किम्स माखासे बायदिसिना आसनिनो माबा गभर्नमेन्टनि बायदिसिना पलिसिसफोरनि बागै मिशन भिजननि बाथ्रा बुङो दिनै बिथांमोना बै आन्दोआव जाखुमानाय कारापसननि फारसे दिनै बे एखे स्टाइलजों बुंनो हागोन ना हाया जानि बेकबोन बायदि जानानैहाय खामानि मावगासिनो दङ बिथांमोना दिनै नैबे रियेलिटिखौहाय एक्सेप्ट खालामनो हागोन ना हाया बे फेक्टखौहाय बिथांमोना दिनै गावसिनि खुगाजों बुंफ्रुनो हागोन ना हाया दिनै बे ट्रुथखौ दिनै बिथांमोना रिभिल खालामनो हागोन ना हाया सोंथिया बेसो खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बरायबाय नैबे मोनाबिलि समावहाय गरम खबर खौरां आपडेट फैनायखौ नोंथांमोना अलरेडि नुबाय खोनाबाय दा आङो नैबेनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जिहेतु आं मैया मोनसे भिडिअ होदोंमोन मोनफ्रोमबो समस्थिखौ लानानैहाय आं आपडेट्सखौ होगोन होननाय बुंनाय बाथ्राया बे स्टप जायाखै आं कन्टिनिउ खालामबावगोन दिनै नैबे खौरांनि फारसे सावरायनो गोनां दङ आरो गोनांथार आंखौ दोनथ'नानै बाखि रायजो राजाफोर नोंथांमोननि बाथ्राखौनो आं सावरायनो एज अ जेनेरेल जुदि आङो रायजो हिसाबै आं मा बुंगौमोन नैबे जाथायखौहाय बा बे गोमोथावना मोनसे आपडेट जितु फैदों बेखौ खोनानानै आरो चुल्लुबर पानी में डुबके मर जाओ ना दिनै नेम फेम जाखिनि पपुलारिटी प्रमद बर' मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि जि ब्रेन्ड UPPL दिनै परिबर्तननि स्ल'गानजोंहाय बिटिसिआवहाय गोसारलागासिनोमोन परिबर्तन सरकार परिबर्तन दरकार परिबर्तन सरकार दा सिस्टेमावनो माबा मोनसे डिफेक्ट दङ जिहेतु दिनै बिथांमोना फुल प्लेजेड गभर्नमेन्ट दानो हायासै बेयावनो फार्स्ट बिथांमोना थालाखौ गालांदों नाथाय साबिया सोरनोबा गथायनानै होबोनाय बे मोनसे गोरोन्थि आरो आसल खोथाया मा UPPL पार्टियावहाय गिबि समावहाय जेब्ला बिथांमोना पार्टिखौ जागायजेनो बिथांमोना आगान होजेननायनिफ्रायनो थार बाथ्राखौ होनानै थार बाथ्राखौ बुंनानै नंखाय लामाथिंहाय आगान होलांबाय थानायानो बिथांमोननि बयनिख्रुइ देरसिन गोरोन्थि होननानै आं सानो गिबिसिन सिमां बिथांमोना फेलें खालामदों होनोब्ला दिनै बिथांमोना अखा बांखा बार बायदिसिना नेवसि गारलायनानै रायजो राजाफोरखौ गावनि मावनो गोनां खामानिफोरखौ दोनथ' होलायनानै डिवाइड आसाम 50-50नि स्ल'गानजों बेखौ मोनाबा आरो खुनु कमप्रमाइज खालामनांगौनि बाथ्रा गैया होनलायनानै बिथांमोना होसिख्राव बुंदोंमोन अल्टारनेटिभ सल्युशन जेबो गैया थोंजोङै स्ट्रेट फरवार्ड बेनो जे आलादा रायजोआ जानांगौ दे माबा मोनसे क्रिटिकल कन्डिशन्सफोर दङमोन बा गभर्नमेन्टआव क्राइटेरिया गैथ'वा बेखौबो एक्सेप्ट खालामबाय बा बेखौ पलिटिकेलिसो जोङो दिनैनि समावहाय आवगायलांनो हागोन एक्सेप्टेड बे गासिखौबो एक्सेप्ट खालामबाय बिथांमोना जेब्ला पार्टी हिसाबै केम्पेन खालामो बेयावबो गोरोन्थि वान भट वान जब नैबे मोनसे मा होनगोन बेखौ बे मोनसे फर्मुलाजों बिथांमोना आवगायलांबाय दा फैयै फैनानै बिसायख'थियाबो जोबलांबाय इलेक्शनाबो दारायबाय दा जाखिनि देरहानांगौ देरहालांबाय आरो फोथाय खेबस' खालामनायलाय बिथांमोना एबसलिउट मेजरिटि मोननो हायासै जितु मोनसे इतिहासिक होननानै बुंदों मोनसे हिस्ट्रिक सुक्ति होननानै बुंदों सोर नांफायाखै दिनै जायखौ जों हारिनि सिनस्रि होननानै बुङो बिथांमोनाबो फुल प्लेजेड सापर्टजोंहाय UPPL हान्जाखौहाय दिनै सरकाराव लाबोबाय आनकन्स्टिटिउसनेल मोनसे जितु अलायन्स गभर्नमेन्ट दादों बिथांमोना कलिशन गभर्नमेन्ट दादों बेनि फारसे बुंनांगौ गैला दा बेयावनो गोरोन्थि दिनै बिथांमोना जाय गभर्नमेन्टखौहाय जाय व्यक्तिगत जुदि जोङो इन्डिभिजुवेलि हमोब्ला कारापसननि सोमोन्दै बिथांमोना बाथ्रा बुंबोबाय थादोंमोन जे थांनाय 17 बोसोराव बेसेबां कारापसन जादों केस होबायनो बायदिसिना बिजिरनायनो थाबैनो माने गोजा न'नि आलासि जानो थांगासिनो दङ उमुक थुमुक
फैयै दिनै बिथांमोना 5 बोसोरा जोबफैबाय आरो नैथि गोरोन्थि मोनसे आरो बिराद गिदिर भुलानो बेनो जे बिथांमोना दिनै पलिटिकेलि UPPL हिसाबै गोबाङानो पलिटिक्सआवहाय गोदान बा खुनु बेला बिथांमोना बेफोरबायदि सुजुगखौ मोनाखै जिहेतु बिथांमोना बेखौ बुजिनायावनो दिनै 5 बोसोरखौहाय नागारबाय जायनि जाहोनाव दिनै जाय गोरोंफोरा बा जोङो थोंजोङै स्टेटनि फारसे नोजोर होयोब्ला स्टेटआ दिनै नैबे गभर्नमेन्ट थानायावसो जोंनि BTCआव ओरैबायदि हाबग्लुंदों ओरैबायदि मोसाहोदों मुथुथे जेरै मोसाहोदों ओरै मोसाथिंगासिनो दङ आरो मोसायाबा उफायानो गैया जिहेतु मोनसे मुंबो दोनबावदों कमप्रमाइज सरकार नङा होमबा कमप्रमाइज दिनै मुङावल' दिनै UPPL पार्टिनिफ्राय मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौहाय बिथांनि मान सन्माननि बाथ्रा बा जोंनि बिटिआर ओनसोलनि BTC ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोनसे मा होनगोन बेखौ एक्सपेक्टेसन थायो जे दिनै स्टेटआ जोंनि फारसे थारैनो जोंनि जेंनानि फारसे नोजोर होदोंना होआखै दा बेखौ मान लाखिनानै प्रमद बर' बिथांखौहाय CM पस्टआव दोनबाय बाखि EM डिपार्टमेन्टफोरखौथ' नोंथांमोना नुखाबाय अलरेडि BJPनि आरो UPPLनि खावसे रानलायनानै लाबाय बेनि उनावहाय जेब्ला सरकार सालायनायनि बेला फैयो बायदिसिना प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै सेन्ट्रेल लेभेलसिम इभेन VCDC बायदि अफिसफोरनि थाखायबो नांलाय खमलाय बायदिसिना गोबां बेबायदि बुंब्लाबो जोबा रायजोफोर दा बेनिखायनो बे 5 बोसोरा UPPLनि खहा नङा रायजोफोर बे 5 बोसोरा नों आं रायजो राजाफोरनि बा जोंनि सारा BTC ओनसोलनि थाखाय 5 बोसोरा मोनसे लस्ट सिमां बायदि दिनै उन्दुहाबनाय बायदि जोङो बे समखौहाय नस्थ' खालामना लाबाय रायजोफोर दिनै जोङो प्रग्रेस खालामाखै आपग्रेड जायाखै दिनै बे 5 बोसोराव नोंथांमोना नोजोर होनानै नाय एसे दिनै जों बे 5 बोसोराव कमप्लिटलि डिग्रेड जादों खोथाया बुंगौमानि लावगौ बुंगौमानि ओंखारबाय थायो जोबनो थाङि गोबां बाथ्रा दङ मावनो गोनां खामानि जेरै दङ बेबायदिनो बुंनो गोनां बाथ्राया आरो बेनिख्रुइ बांसिन दङ आं बुंलांबाय थागोन बिथांमोना खोनासंनो हानाय नङा जायखिजाया दिनैनि बे मोनसे गुदुं खौरां गोमोथाव खौरां जिहेतु फैदों नोंथांमोना बेखौ नुबाय आं मिथिगौ थेवब्लाबो आं फंनैसो बुंनो हानो लुगैदों दिनै जाय बिथांखौ फोथायनानै मेगन मोसेबनानै जाय बिथांखौ दिनै फोथायदों जायनि सायाव मोनसे समाव रायजो राजाफोरा आसा लाखिदोंमोन फोथायनाय लाखिदोंमोन सिमां मोनसे रुजुदोंमोन नाथाय बे सिमाङा नैबे बायदिनो फेलें जागोन होननाय खोथा रादाय होखानाय बायदि दिनै 5 बोसोर जोबनायजों बिथांनि जिखिनि नेम फेम जाखिनि मान सन्मान बिथाङा आरजिदोंमोन दैयावनो थांसिगोन नामा दिनै बिथांनि डिपार्टमेन्ट एजुकेशन डिपार्टमेन्टआव 4 कौटि थाखानि केलेंकारिनि दावराव एजुकेशन डिपार्टमेन्टनि फारसे दिनै गोबां एलिगेशन्स ओंखारदों बेनि सायाव अलरेडि माखासे जाननिबो प्रयन खालामबाय होनाय जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों मोनथिना मोनो दा आं सानो दिनै जायफोरा UPPL हान्जानि बेकबन बायदि जानानैहाय खामानि मावगासिनो दङ बिथांमोना दिनै नैबे रियेलिटिखौहाय एक्सेप्ट खालामनो हागोन ना हाया बे फेक्टखौहाय बिथांमोना दिनै गावसिनि खुगाजों बुंफ्रुनो हागोन ना हाया दिनै बे ट्रुथखौ दिनै बिथांमोना रिभिल खालामनो हागोन ना हाया सोंथिया बेसो दिनै बिथांमोना बेखौ लानानै आरो सानबैसो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय मोनसे मुख्रा गान होनानै थगायबाय थाबावगोन दिनै बिथांमोना बे फेक्टखौ बेखेवनानै होनो हागोन ना हाया सैथोनि मुख्राजों जि खोबथेना दोननाय बेनि सिं आन्दोआवहाय मा दङ बेखौ दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो हागोन ना हाया दिनै जाय पर्टेल मिडियाफोराहाय
गारामा थरायलायना होसिख्रावनानै जोबोद एक्साइटमेन्टआव माखासे स्किम्स माखासे फ्लेगशिप स्किम्स माखासे बायदिसिना आसनिनो माबा गभर्नमेन्टनि बायदिसिना पलिसिसफोरनि बागै मिशन भिजननि बाथ्रा बुङो दिनै बिथांमोना बै आन्दोआव जाखुमानाय कारापसननि फारसे दिनै बे एखे स्टाइलजों बुंनो हागोन ना हाया दिनै बाथ्राया सारि कौटिनिल' नङा दिनै बे बोरैबा सोराङाव फैनायखायसो फैयामोनब्ला बेबो सिरि सिरि आन्दोआवनो गोमालांगौमोन नाथाय बेबायदि गोबां बायदिसिना जाथाया जादों दिनै बेखौ जोङो बुंनो हायो मानो होनना बुङोब्ला जुदि कारापसनानो जायाखैमोनब्ला सैथोनि लामाजों जेब्लायबो हान्थिदोंमोनब्ला दिनै बेफोरबायदि दागोआ दिनै नाङामोन दिनै बिथांमोना 17 बोसोरखौ जाखिनि बाथ्रा बुंदों दिनै बिथांमोना बे 17 बोसोरखौ 5 बोसोरावनो बे एखे कम्पेरिजन खालामनो सानदों नामा 17 बोसोराव जुदि मावनांगौ खामानिया जायाखैमोनब्ला दिनै बिथांमोना 5 बोसोराव मा मावखो दिनै 5 बोसोराव बिथांमोना 17 बोसोरनिख्रुइबो 3 गुन बांसिन बिटिसि बे टाइमखौहाय बिथांमोना 5 बोसोर समायखौहाय स्टप खालामनानै दोनबाय दिनै बे रियेलिटी बाखि सोरनि फारसे मा जानानै प्रुभ खालामदों बबे कलेजफोरा नैबेयावहाय मुंख'जादों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दारावहाय बायदिसिना कमेन्ट्सफोरखौ नाय नोंथांमोना ओरैबायदि नायथावै दिनै सुइजारलेण्डनि बाथ्रा बिथाङा बुंदोंमोन सुइजारलेण्डनि अबस्थाया माबायदि जानानै दं दिनै साननैसो अखा हानायावनो सुइजारलेण्डनि हालोदा माबायदि दिनै खुगाजों जोङो अखाफोराव थांनानै फैबाय दिनै खुगाजों जोङो गोबां बाथ्रा बुंनो हायो नाथाय प्रेक्टिकल जानो समाय दं प्रेक्टिकल जानांगौनि सम फैदों दा सोंनो गोनां खोथाया नैबेसो दिनै जोंनि बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि बिथांनि आमोलाव दिनै जि सोरखार सोलिगासिनो दं मुख'नो गोनां बाथ्राया नैबेसो जे दिनै बिथाङा सालायबाय थानाय डिपार्टमेन्टआ एजुकेशन डिपार्टमेन्टनि बिथाङा EM बिथांनावनो बे डिपार्टमेन्टआ दङ दिनै बिथांनि डिपार्टमेन्टनि फारसे बेबायदि जेंना नुजाथिनाया बे गिबि खेबनि थाखाय नङा बेनिख्रुइ सिगांबो जेब्ला बे दुरान्ड काप बायदिसिना माबा माबि फेस्टिभेल ISPL बायदिसिना माबा स्पर्ट्स खुंनाय फेस्टिभेल खुंनाय बेफोरावबो माखासे फान्डफोरखौहाय इउटिलाइज खालामदों नामा खालामदोंबा खालामदों नाथाय मानि थाखाय खालामदों बेफोरबायदि गोबां अजदबो जोङो खोनानो मोन्दोंमोन दिनै सासे गाहाय मावफुंगिरि बिथांनि डिपार्टमेन्टआवनो जुदि बेफोरबायदि गोमोथावना मोनसे खौराङा फैयोब्ला obviously होमबा बियो रायजोफोरनि थाखाय मोनसे शकिं निउज आरो लासिंसिंनि बाथ्रा दिनै बिथांमोना परिबर्तननि स्ल'गानजोंहाय आवगायबोनो नाजादोंमोन दिनै बिथांमोना सोलायनायनि मुङावहाय दिनै जोंनि मेगनाव गोसोम पर्दा मुख्रा गानहोदों नामा दिनै BTRनि चिफ बिथांनि डिपार्टमेन्टआवनो बेफोरबायदि जुदि बिथांनि आन्दोआव बिथाङा जुदि बेनि फारसे अवेर गैयाबा बिथांनि आन्दोआव दिनै मा सोलिगासिनो दं बिथाङा गावनि डिपार्टमेन्टखौनो सामलायनो हायाखैब्ला बाखि डिपार्टमेन्टआव आरो बेसेबां मा गोथौयै बेनिख्रुइ गाज्रिसिन बा थासारि जानानै दङ जितु आङो माखासे भिडिअसफोराव नोंथांमोननो फोरमायदोंमोन दिनै फरेस्ट बिफानावहाय मा सोलिगासिनो दङ बेनिबो गोबांथार जोङो गोबां बेले बेजे थासारिखौ नुबोबाय सोदोबानो गैला रायजोफोर बुंनांगौ बाथ्रायानो गैला दिनै बेयावनो दिनै प्रमान जाफैदों जे दिनै सिस्टेमाथ' अलरेडि टटेलि उंगली में नचा दूंगा होननाय बायदि जोङो सोरजोंबा आसि थाइसेयावनो मोसाहोजागासिनो दङ बेथ' अलरेडि बेनि बागै सावरायनांगौआनो गैला दिनै BTCआथ' BTCयैनो दङ नाथाय BTCआ मुङावल'सो जोंनि हारिनि फारसे जोंनि फेभाराव दङ बेफोरबायदि जोङो गोसोआवसो सानना लानो हायो बा सिमाङावसो जों बेखौ
बेबायदि साननानै लानो हायो नाथाय मोगथाङावहाय प्रेक्टिकेलि दिनै बिटिसिआ बिटिसि नंला खोथाया नंखाय नङा रायजोफोर दिनै मानाव गेदेर प्रमद बर' बिथां बुंनाय बायदि बिटिआर मुङानो बेसेबांबा गिदिर दिनै मुङावल' बुंनायावल' जोबोद मोजां दिनै बिटिआर मुङा बिराद गिदिरमार